नै लोगोफोर जोंहा दिनै नाजों थास'जों जालायनोसै आरोना नायनो हागोन थास' बिथ'राइजों नै गोसोमा बांसिन दं आरोना आं दा बेयाव संख्रि हालदै थाव रेडि खालामखाबाय आरोना देग्राखौबो ओमफ्राय बे सारायखौबो ओमफ्राय दै गुदुंबो थाइगिर गासैखौबो रेडि खालामखाना लाबाय आरोना ओमफ्राय आं दा बे थाइगिरखौ दानना लाग्रोगोन आरोना लोगोफोर नायनो हागोन नै ओमफ्राय नै थावखौ रेडि खालामना लाबाय आरोना थावखौ होग्रोबाय ओमफ्राय नैखौ देना लानोसै आं दा नै बानलु आरो सामब्राम गुफुर दं बेयाव नायनो हागोन नै लोगोफोर ओमफ्राय नैबे नाखौ माने सान्दुं गैया नालाय ओंखाय बे अरावनो होदों आरोना नै रानबाय एसे नै ओमफ्राय नैबे नाखौ एवना लानोसै आरोना आं नै आं दा बेयाव संख्रि एसे ओमफ्राय हालदै एसे होनोसै आरोना दहाय देनाय बानलु आरो सामब्राम गुफुरखौ बेयाव होनोसै आरोना मोजाङै एवना लानोसै ओमफ्राय बेखौ सिङाव माने खामैजासे एसे एरबाय थानो नांगौ आरोना नै ओमफ्राय जोंहा बाजैया आंनो एसे हेल्प खालामना होबाय आरोना थाइगिरखौ दानना होदों आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंसोर थाइगिर जाना मोजां मोनो ना मोना आं बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर एसे गोदैबो गोखैबो नालाय बिराद जानो मोजां नैबे मोनसेयाथ' एसे गोदैसिनसो आरोना गोदैसो माने बोराया गोदैथार दनिया गोरलै मोना गोखै ओमफ्राय दै होनो जाबाय आरोना लोगोफोर माने दैया दुंखानाय एसे थेवब्लाबो माने दैखौ एसे गोदौ होनानैसो होगोन आरोना नायनो हागोन धुङा ओंखारलायदों बे टिफिनजों आं दैखौ
टिफिनै होगोन आरोना नै बेयाव थाइगिर होबाय आरोना बेखौ थिगसे गोदौ होखानोसै आरोना ओमफ्राय संख्रि हालदै होना होखानोसै फाइनालि नै रेडि जाबाय आरोना मैगङा ओमफ्राय आं दा बेयाव एसे फोरानबावनानै दिखांसै आरोना नै आं ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय ओंखाम जाबाय थानायाव रायज्लायबाय थानो मोना होननानै रायज्लायासै आरोना आं नायनो हागोन जागासिनो जाबाय दं ओमफ्राय नै जोंहानि धोनस्रि नानिया ओरैबायदि खुसि आरोना माने दासो सारि मोन्दों आरोना बेहा उन्दुनानै जोंहा उन्दुनोसै बेहा सारि मोनबाय ओरैबायदि फुरथि जायो आरोना बियो नै नायनो हागोन ओमफ्राय लोगोफोर आंहा उन्दुनोसै आरोना गुड नाइट बाय बाय